हेलौ लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो फालो खेराइ फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो देहा जिउ सोलेर आरो न'खरनि बयबो गाहामैनो आरो गोजोनैनो दङ। नै दिनै जोंहा फालो खेराइ फोरबो मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बेन्दोंआव थानाय जोंनि आसाबारि दालाइसा आसाबारि दालाइ आफादाव मोनसे खुंनाय जादों। बेयो जोंनि गासै मिरु नाङैनो खुंनाय जादों। मोनफ्रोमबो दालाइ, मोनफ्रोमबो बिथौआव, मोनफ्रोमबो दालाइसायाव खुंनाय जादों। नै दिनैबो बेबायदिनो जोंनि आसाबारि दालाइयावबो खुंनाय जादों। थांनाय बोसोराव जोङो लोब लोब गोम गोम खुंनो हादोंमोन। जाहोना जाहैबाय मोननै दालाइसानि गेजेराव जादोंमोन, नाथाय जोंनि बे आस्राबारि दालाइनि गेजेरावल' जादों। बेनि थाखायनो माखासे सिबियारिफोरनि अनजिमाया खम नुदों, मानोना मोनफ्रोमबो दालाइ आफादावनो खुंनाय जादों। दा जों गिबियावनो हाबाफारिनि बायदियै आफादनि फिरफिलाखौ उरायहोनाय जायो। बेबायदिनो आफादफोरनि फिरफिलाखौ उरायखांनाय लोगो लोगो जोंनि मन्दिर सिङाव आर'ज गाबगोन। बेनिफ्राय आर'ज गाबखांनायनि उनाव जोङो दिनै गियान सान, बे गियाननि आर'ज गाबगोन आरो बे गियाननि आर'ज गाबगोन। बेनिफ्राय धोरोमनि माखासे सावरायथाय लानाय जागोन। दा बिदिब्ला नैबेनो जाहैबाय फिरफिला उरायहोनाय समनि मोनसे नुथाय। बाथौनि सेम्बलावनो जोङो महरखौ जोङो बाथौनि महरखौ बाहाय नुनो मोनो। दा बेवहाय मोनबा गाबजों बे सेम्बलखौ बानायनाय जाहैदों। बाहाय बेखौनो होनदों हा। आर'जआ सोलिगासिनो दं। आर'जआ जोबखांनायनि उनाव नै दा धोरोमनि माखासे सावरायथाय, बे सावरायथायखौ लानाय जादों। बेनि उनाव जोङो ज' रायजोयैनो गेजेरावनो जाबाय आरो फोथारावनो संबाय, फोथारावनो जाबाय। जोबोद गोथाव मिलि जुलि अनलायनाय फोथायलायनायनि गेजेरजों बयबो ज' जाबाय, ओंखाम जादों। ओंखाम, दालि, पनिर, आलु कफि लाब्रा।